खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ सराइबिलाव गामि गामि हाबना जौगाथायखौ नायगिदिंहैदों इएम राकेश ब्रह्मआ। बिटिसि बिसायख'थिनि सिगां सराइबिल आरो दतमायाव मन्दिर गिर्जा बाथौ थानसालि लामा आरो दालांफोरखौ फोसाबनो खोथा होयो इएम राकेश ब्रह्मआ। नैथि खौराङाव दङ सिब्रुबारि ओनसोलाव एपिपि दोलोआव रायजो राजाफोरखौ जर जुलुमै जयनिं खालामनायनि अजद मैया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 23 नं दिहिरा बियाबनि सिब्रुबारियाव अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड दोलोआ दिहिरा ब्लक कमिटिखौ दाफुंनानै लायो। बे कमिटिखौ दाफुंनायाव सिब्रुबारि ओनसोलनि गोबां रायजो राजाफोराबो बाहागो लादोंमोन आरो बे मिटिंआव सिब्रुबारि ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा एपिबि दोलोआव जयनिं जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे जथुमायाव बाहागो लानानै जयनिं खालामजानाय सुबुंफोरा मैया खौरां बिजोंनि जोहै रोखा खेंफोरथि होदों। बिथांमोना फोरमायदों एपिबि दोलोआ जोंखौ नारा नाथारैसो फालि गानहोनानै जयनिं खालामहोदोंमोन। लोगोसे बिथांमोना फोरमायदों जों इउपिपिएल दोलोनिनोखामोन आरो फैबाय थानाय समाव इउपिपिएल दोलोआवनो थानानै खामानि मावलांगोन होननानै खौरां बिजोंनि जोहै रोखा फोरमायदों। सिब्रुबारि ओनसोलाव एपिबि दोलोआव रायजो राजाफोरखौ जर जुलुमै जयनिं खालामनायनि अजद थिखांदों। थामथि खौराङाव दङ दतमा ब्लक इउपिपिएलनि रांगिरि कबिलाल नार्जारिजों लोगोसे आगोमा नार्जारियाबो बिजेपि दोलोआव जयनिं जाबाय। ब्रैथि खौराङाव दङ बेनिफिसारि मिट एन्ड ससिय' इक'नमिक एवारनेस हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 8 नं दतमा बियाबनि खुन्थाइबारि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै बिटिआर सरकारनि बिथोन बायदियै मैया बिटिआर सरकारनि बानजायनायाव बेनिफिसारि मिट एन्ड ससिय' इक'नमिक एवारनेस हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बिथांजों लोगोसे रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि, लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, एमसिएलए माधब सेत्री आरो खाम्फा बरगयारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय गासै दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। बाथि खौराङाव दङ चिरां पुलिसा 3 बाइक सिखावखौ हमदों लोगोसे गंबा खावनाय साखा खबनै गारिफोरखौ जब्द खालामदों। हमजानाय सुबुंफोरा जाबाय फारियै 26 बोसोर बैसोनि सानसोरां ब्रह्म, 36 बोसोर बैसोनि माथुराम बसुमतारी आरो 28 बोसोर बैसोनि बिरद मुसाहारि होनना मिथिनो मोन्दों। चिरां पुलिसा फोरमायनाय बादिब्ला हान्जानि गोबां गुबुन सोद्रोमाफोरा दासिमबो खारखोमानानै दं आरो थाबैनो बिसोरखौ हमनो नाजागासिनो दं होनना मिथिहोदों। द'थि खौराङाव दङ क'क्राझाराव गिख्रंथाव जाथाय गलिनिफ्रायनो सिखावा खावना लांदों 4 मोसौखौ। सालाकाथि बेनेहारि गामियाव जादों बे जाथाया। आदुरि बाला रायनि 4 मोसौखौ सोरांसि समाव खावदों सिखावा। जाउनाव सालाकाथि पुलिसा होसो होसो कारिगाव राजालामानि साखाथि बरसनगावनिफ्राय 4 मोसौजों लोगोसे 2 सिखाव लोगोसे पुलिसा गंसे बलेर' पिकआप भेन जब्द खालामनो हायो। मोसौ सिखाव 2खौ बिलासिपारानि होनना मिथिनो मोन्दों। 2 मोसौ सिखावनि मुंखौ खायरल हक आरो सुकुर आली होनना मिथिहोदों। स्निथि खौराङाव दङ खाथालागा मेथाइनि गेजेरजों हरसेनि गेजेरावनो मुंदांखा जानाय फावखुंग्रि शेफाली जारियालाया हार्ट एटेक जानानै रुंसारि जाबाय। रुंसारि जानाय समाव फावखुंग्रि शेफाली जारियालानि बैसोआ 42 बोसोर जाबायमोन। बे समावनो अबथिरा जिउ गोमायो। 8थि खौराङाव दङ मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथि फैनायजों गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि 300निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव कमिउनिटि नब्लाङाव मैया इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा जयनिं जाफैयो। 9थि खौराङाव दङ 9 नं बनरगाव मण्डल मागुरमारि प्राइमारिनि सरकार बस्ति दासपारा आरो नेपालि बस्तिनि गासै गं 25 नखरफोरा एमसिएलए राजिब ब्रह्मनि नुजाथिनायाव बिजेपि दोलोआव जयेन जादों। 10थि खौराङाव दङ एपिबि दोलोआ 23 नं दिहिरा बियाबाव दिहिरा ब्लकखौ दाफुंबाय। एपिबि दोलोआ 23 नं दिहिरा बियाबाव आफादगिरि महरै चक्रेश्वर स्वर्गियारि आरो आर तालुकदारनो ए आरो अजय बर'नो अ नि नेहाथारि बिबानखौ होनानै दिहिरा ब्लकखौ दाफुंबाय। 11थि खौराङाव दङ बिटिआर सरकारा 1 नं परबतजरायाव रायजो राजाफोरनो हानि फोरमान बिलाइ रानदों। हा होनायाव जों रावखौबो माइगाब जुजाय खालामा। बिपिएफआबो हा मोनदों, गुबुन दोलोनियाबो मोनदों। बर' फिसाफोरनो हा होनाया जोंनि बिबान होनना बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंथिदों। 70 निफ्राय 80 बोसोर हा गैजायै सुबुंफोरखौ आं लोगो मोनदों। बिथांमोननो हा होनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मैया बिटिआर सरकारा 1 नं परबतजरायाव रायजो राजाफोरनो हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंथिदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ सिगां समाव
पर्बत जरायाव 1245 नखरनोल' बिटिसि सरकारा हानि फाट्टा राननानै होदोंमोन। फिन दिनैबो पर्बत जरायाव बिटिआर सरकारा 1246 नखरनो हानि फाट्टा राननानै होदों खम समनि गेजेरावनो। 12थि खौराङाव दङ बिर सिलागांनि मुंखौ गोजोरै लाखिनो थाखाय बिथांनि मुङै बिटिआरनि गं 40 बियाबाव 5 कौटि राङै मिनि स्टेडियाम लुफुंगोन आरो बिथांनि मांखरसालिखौ फोसाबनो दानफायाव 20,000 रां हरनाय जागोन होनना बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बुंथिदों।